बिटिआर गोजोन गोरोबथानि 5 बोसोर आबुं जानायाव दिनै 27 जानुवारि बे सानाव जोङो बिटिआर सरकारा गुबुन गुबुन हाबाफारि लानायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बे कासिकत्रायाव आगुनि दैदेनगिरिफोर, आगुनि माहारि आफादनि मावथिफोर, बिबानगिरिफोरखौ लानानै आरो आथिखालनिखौ लानानै मोनसे सुबुं जि मोनसे सावरायनाय लादों आरो बेवहाय आंबो बाहागो लाफैदों। आरो जोबोद मोनसे मोजां बाथ्रा जे दिनै बर' हारिनि साननाय हनाया जोबोद मोनसे गोजौ थाखोआव सफैबाय। गोबाव बोसोर सोमावसारनायनि उनाव, गोबाव सेक्रिफाइसनि उनाव दिनै बर' हारिनि साननाया मोनसे स्टेजाव सफैबाय, जेराव हारि दानायनि एजेन्डाफोरखौ लानानै आवगायनो थाखाय माहारि आफादफ्रा थियारि जादों। आरो बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि थांखांनाय समाव जोङो मोजां गाज्रि गोबां थासारि बारबोबाय, नाथाय नैबे समाव जोङो बयबो नुदों जे हारिनि मानसिफ्रा बयबो हारिखौ लानानै सांग्रां जादों। आरो बेबायदि जुदि हारिनि माहारि आफादफोर, जोंनि सानसुमै, जोंनि फोरोंगिरिफोर, जोंनि स्कलारफोर, जोंनि लिरगिरिफोर बयबो हारिनि फारसे साननानै खौसे जानानै आवगायलांनो हायोब्ला बड'फाया जि बिबानखौ होलांदोंमोन गेरेमसा माहारि दानाय, बेवहाय जोङो आगान हैनो हागोन एबा बेसिम सहैगोन होननानै आङो मिजिं थिदों। आरो नैबे समाव जोंनि जिखिनि सुथुरफोर, जायफोर सोबख'दों, नासयदों, थगायदों, बे सुथुरफ्राबो हमनो हाबाय जे बर' हारिखौ जे थगायनानै, सोबख'नानै, नासयनानै, सिगिनानै गादबनो हानाय हारि नङा। बे हारिया दावगालांगासिनो दङ, दावगालांगासिनो दङ। बे गासैखौबो नुनानै दिनै बिथांमोनाबो मोनसे लामा आन्दायनाय बायदि जादों एबा जोंजों बिथांमोना कम्प्रमाइस खालामनाय बायदि जादों। दा बे समावनो जोंहा जोंनि हारिनि राजखान्थि दैदेनगिरिनिफ्राय लानानै गासैबो ज' जानानै आवगायलांनायनि मोनसे सम फैदों। आङो दिनै बे गोरोबथा सानाव जोंनि गासैबो मुंख्लंफोरनिसिम आंनि सिबिनाय खुलुमनायखौ बावहरदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो गासैबो बर'नि दैदेनगिरि गेदेमाफोर, जायफोर हारिनि थाखाय खामानि मावलांबाय, बिथांमोननिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरदों। आरो इयुनाव जाहाथे जों खौसे जानानै आवगायलांनो हायो, बेखौनो लानानै आङो बयनिसिमबो दिनै गोरोबथा सानाव गाहाम हामलायनाय बावनायजों लोगोसे आंनि खावलायनायखौ आङो बावहरदों। गोजोन गोरोबथानि खोथा बुंबाय थादों नोंथाङा। बे गोजोन गोरोबथानि खोथायाव दिनैसिमबो 5 बोसोर जाबाय। बेवहाय बांसिनै मा माबे गोजोनखौ नोंथाङा हास्थायो बा लुबैदों? बांसिन आरो खम होननाय बाथ्रा गैया। बयनिख्रुइ गोनांसिनानो जाबाय गोजोनमोन थासारिया मोजां जानांगौ, पिसा सान्थिया फैनांगौ। मानोना असान्थिनि समाव ना मोजाङै सोलोंथाइ लानो हायो, ना मोजाङै रांखान्थियाव जौगानो हायो, ना समाजखौ जों दावगालांनो हायो। बेबायदि गोबां बिथिंफोरा जोंहा बै समाव साननाय दङमोन। दा दिनै गोजोन गोरोबथा जानाय लोगो लोगोनो जोंनि हारिनि सोमावसारग्राफ्रा जिहेथु मेन स्ट्रिमाव फैबाय, हाथियार लाग्राफ्रा मेन स्ट्रिमाव फैबाय, सोमावसारग्राफोरा गोरोबथायाव थानानै गोरोबथा खालामनानै दिनै हारि दानायनि एजेन्डायाव हाबा मावबाय। दा बेनो गासैबो एचिभमेन्ट। आरो एखेलोगे 5 बोसोर जे बेवहाय सान्थिया दङ, आगोलाव जे 40-50 बोसोर जे सान्थि गैयामोन, बे बेसेबा गिदिर मोनसे एचिभमेन्ट। आरो बेखौ, बे गोजोनखौ, बे सान्थिखौ जोंनो लाइमोनफोरनि थाखाय नांगो, उन्दैफोरनि थाखाय नांगो, आइजोफोरनि थाखाय नांगो, मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंनि थाखाय गोजोनखौ नांगो। गोजोना थाबासो जौगानाया फैगोन। एनडिएफबिनि केसआ थासारिया माबायदि दं सार? एनडिएफबिनि केस। आं अलरेडि स्पिचआव बुंलांबाय जे केसखौ लानानै सावरायगासिनो दङ आरो जों बेखौ लानानै जोबोद सिरियास। बे मेटारखौ लानानै पलिटिकेलि जोङो गोबां समाव इन्टारफेयार खालामाखै, मानोना जुडिसियारि प्रसेसा सोलिगासिनो दङ। दा नंखायनो आङो हम मिनिस्टार बिथांखौ खननै खनथामसो मोजाङैनो बुंबाय, बिथाङाबो पजिटिभलि खोनासंदों आरो प्राइम मिनिस्टार बिथांखौबो खनसे बुंबाय। दा आं सानदों जे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों जोङो गाबोनो सावरायबावगोन आरो जोङो नेक्स्ट स्टेपाव जाहाथे बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो हायो, बिनि थाखाय जों खामानि मावगोन। गोरोबथानि दफानि जिखिनि लिरनाय, जोंनि गिदिर गिदिर फसंथान, बेनि प्रसेसआ माबायदि जानानै दं? बे प्रसेसा अलमस्ट जोबनाय फारसे फैबाय। फ्राय 80% जोंनि डिपिआर बानायनाय, मा बानायनाय, बे जोबजोब्बाय। बे गासैखौबो जोङो थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। अपजिसन पार्टिया बुंदों दि 1550 गोरोबथानि फैसाखौ मोनोना मोनाखै, बेनि क्लियारिफिकेसन होनांगौ। बिथांमोना क्लियारिफिकेसन बियाखै। बिथांमोना 1500 कौटिखौ लाबोनानै जाबाय होनदों। 1500 कौटिनि फैसाखौ आथानाबो लाबोनानै जायाखै। बे 1500 कौटिया रायजो राजानि आरो नंखायनो बेवहाय गासैबो फसंथानफोरा लिरनाय दंखायो। बेखौ मोनफा मोनफा रायजो राजानिफ्राय रायजो राजानि थाखाय बेखौ लुफुंनाय जागोन। आरो दायो जोंहा रामफल बिलाव इन्डास्ट्रियेल पार्क, कख्लाबारियाव इन्डास्ट्रियेल पार्क, बेबायदि गोबां जिनिसफोरा अलरेडि सेंसन जाखाबाय। बेखौ लासै लासैनो जोङो गायसनलांबाय थागोन। नोंथांनि बिटिआर सरकारनि 5 बोसोर जे बे समाव साख्रिनि सोरजिनाय बिथिङाव गोबां खम होननानै गोबां सावरायसोनाय दं। साख्रिया जेरै काउन्सिल लेभेलनि जि साख्रि, बे साख्रिया गोबां थाया, जिखिनि दङ बेखौ होगासिनो दङ आरो फ्राय 2000सो जिखिनि साख्रि दङ बेखौ जोङो होगोन। साख्रिनि अनगायै गुबुन इमप्लयमेन्टखौ जों गोसो होदों, मानोना बड'लेण्डआव बेबायदि टाउन सहर बेबायदि गैसोआ। बेवहाय बेफार फालांगिनि खालामनायनिबो माबाया लिमिटेसन दङ। ओंखायनो इन्टारप्रिनार लाइनाव, गुबुन गुबुन लाइनाव, स्किल जि स्किलिं खालामनाय लाइनाव, बे लाइनाव जों गोसो होदों। लाइभलिहुड मेनेजमेन्ट लाइनाव जोङो गोसो होदों। आइटिआइ माखासेखौ जोङो डेभेलप खालामनायाव गोसो होदों, जाहाथे बेबायदि बिथिङाव रोजा रोजा सुबुंफ्रा इमप्लयमेन्ट मोननो हायो।